Hello friends, Mr. Bodo YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय नै मैया ना सारनानै माबानायखौ अनलाजों संलायबाय नै अनलाजों नाजों दैमानि नाजों अनलाजों संबाथाय जोबोद गोथाव जायो नै नाया ओंख्रि बिदिखौ बेनो जायगा लाखिखादों माथो आं बांसिन ना खर'फोरखौ जायो नै बेयाव थुरिफोरबो दं आरो सिङाव दंबावो आरो अनला सारायाव दंबावोसो ओमफ्राय नै मैया हरनि माबामोन मैखुनजों अमा बेदरमोन बे मैखुन माबाया बानायग्रा मैखुना दे थालिर मैखुन नङा नै बे माबा बानायग्रा मैखुना जिगाबनि मैखुना फानो गुसु गुसुआवलायदों अनलाजों जानोसै एसे गोथाव जायो अनलाजों माबाखौ संनांगौ आरो दैमानि नाफोरखौ अनलाजों जोबोद गोथाव जायो आं बांसिन ना खर'बाबो जायो खुसिया खर'बाबो जायो गासिबो खर' जायो गासिबो जायो होननायानो गैया आरो ना बेदरफोर गासिबो एन्जर जाजोबो गासिबो जाजोबो नारजिबो जायो आं गोखाबाबो नारजिखौ जासाब जाराब सम लाना सम जायो आरो मालाबा जायो मालाबा जाया एन्जर लायोलै एन्जरा ना सुलायो 나추리도 안 해라고 나추리고는 이런 날 좀해라 얘 나추리는 말은 마바시야 뭐또 그래 야만 나추리는 거 아니야 에 나추리 사력성 달라 피나션 나추리고 마가 되는데 역시 에이 역시 봐 그 검피지 마 되는 게 아니라며 에 두름 판는 나봐 네, 파나खै खेबना लायदों आं नुबाय फारौआबो नोंखौ सायाव दाउखि खिलाजोबो थिंफोरानो गाज्रि जाजोब्बाय अबे फारौ बेदर जाबा गोथाव जायो मोनजाबाय थायो न'नि फारौखौ मालाबा खिन्था लागोन र' फारौ बेदर जानायखौ भिडिअ लाबोलायगोन आरो भिडिअआ बेखिनियावनोसै ओंखारनाया र' सुफिनांगौ र' ना खर'आनो भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना मिस्टार बड' चेनेलखौ सेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो माने आखाया नै बे आगदा ओमफ्राय बे आगसिजों मबाइल हमदों आरो आङो माने ओमफ्राय दै लोंनांगोन ना आगसिजों लोंगोन आरो दैखौ माने बेजों ओरै गिलास हमबा गिलासा लेथ्रा जागोन ना बेनिखायनो आरो नै ना थुरिबो लायबावनांगौसो आङो अनला ओंख्रियाव दङ सारायाव नेक्स्ट भिडिअआ दै लोंनायखौबो नुथ'नाय नंला ना थुरि जानायखौबो नुथ'नाय नंला बाय बाय दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन